खुलुमबाय गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा नैबे सिबिरानि फेमिलि इउट्युब चेनेल बे चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बे चेनेलनि गेजेरजों जोङो बायदि बायदि आयदानि सायाव सावरायो दे लोगोसेनो ओरैनो फेमिलि ब्लगबो आङो एंगारो बेनिखायनो जुदि नोंथाङा इन्टारेस्ट दङबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन गुबुन गुबुन साना जोङो सावरायनाय बायदि दिनैबो जोङो मोनथाम आयदानि सायाव सावरायगोन दे लोगोफोर आं नोंथांमोनखौ लोगोफोर होननानै बुंगोन बे चेनेलनि गेजेरजों मोनथाम आयदायानो जाहैबाय मोनसेया जाहैबाय दासान्दि जि सोलिबाय थानाय UPPL BPF ज' जानाय जायो बेखौ लानानै बेनि सायाव जों एसे मोजाङैनो सावरायगोन बे जोबथा सावरायनाय होननानै बुङोबाबो जागोन आरोखि बे समसिमाव खिन्थु उननि समाव बियो बेरखांफिननो हागौ बे समसिमाव नैबे साननै सानथामसिमाव बियो दसे सिरि जाथ'सिगोन आरोखि ना बिनि सायाव जोङो सावरायगोन मा जामारखो मा थांखि लाखो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा मा थांखि लाखो बेखौ जोङो बे चेनेलनि गेजेरजों सावरायगोन गोरोन्थिया सोरनि बेखौबो जोङो सावरायगोन आरोखि ना नैथियाव दङ जिहेथु दा टिकेट होनायनि सम बिजाथि सायख'नायनि सम बेनिखायनो सोरबायदि सुबुङा बा सोरबायदि दैदेनगिरिया टिकेट मोनोबा जोंनि थाखाय मोजां जायो समाजनि थाखाय मोजां जायो रायजो राजानि थाखाय मोजां जायो बेनि सायाव जोङो सावरायगोन नैथियाव आरो थामथियाव जोङो मानि सायाव सावरायगोन होनोबा दिनै जिहेथु साख्रिनि रिजाल्ट फोसावदों BTSनि बिनि सायावबो जोङो एसे सावरायगोन आरो बांद्राय सावराया एसे सावरायगोन नोंथांमोना जुदि इन्टारेस्ट दङबा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासे दानिया जोङो फार्स्टआव ज' जानायनि बेलायावनो जोङो सावरायनोसै नङा होमबा बे चेनेलनि गेजेरजों जोङो सावरायखादोंमोन नङा होमबा BTC इलेक्सननि सिगां UPPL आरो BPF बे मोननै राजखान्थि दोलोआ एलायन्स बा ज' जानायखौ गोब्राब बायदिखौ नुहुरो होननानै जोङो बे सिबिरानि फेमिलि इउट्युब चेनेलनि गेजेरजोंनो सावरायदोंमोन नङा होमबा गमामायैनो जों जेरै सावरायदोंमोन जों जेरैबायदि सानदोंमोन बेबायदिनो जानो थांगासिनो दङ आङो बुंखादोंमोन नङा होमबा इलेक्सननि सिगां बे मोननै दोलोआ एलायन्सआव फैगोन ना एसे गोब्राब बायदिखौ आङो नुहुरो होननानै बुंदोंमोन दा बिदिनो थारैनो जामारबाय आरोना माहारियारि आफादफोर एबसुनिफ्राय लानानै गुबुन गुबुन माहारियारि आफादफोर बिथांमोनहा मैया प्रेस कनफारेन्स होदों ओमफ्राय प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों बिथांमोनहा बेखौनो फोरमायथिदों दा जि ज' जानायनि खामानिफ्रा सोलिबोगासिनो दंमोन ओरैनिफ्राय ओरै रायलायनाय बेफोर सोलिबोगासिनो दंमोन बिथांमोनहा जि दायथ' लानानै खामानि मावगासिनो दंमोन बोरै ज' खालामनो हायो बेखौ लानानै बिथांमोनहा खामानि मावगासिनो दंमोन नङा होमबा नै साननैसोआव दा बिथांमोनहा बेखौ दोनथ'बाय माने दोनथ'नो गोनां जाबाय मानि थाखाय दोनथ'नो गोनां जाखो होनोबा ज' जानो थाखाय सावरायनायाव ओरैनिफ्रायबो फैनांगोन नङा होमबा ओरैनिफ्रायबो माबा मोनसे रेसपन्स हरनांगोन बैथिंजायनिफ्रायबो माबा मोनसे रेसपन्स हरनांगोन जयै सावरायनांगोन बेनि उनावसो ज' जानो हायो हाया फर्मुलाया मा जामारगोन जामारा बेफोरो जागोन नङा होमबा सावरायनायाव फैगोन नाथाय ज' जानायनि जि सावरायनायनि खामानि बेखौ दोनथ'नो गोनां जाबाय मानो होनोबा एबसु आरो माहारियारि आफादनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला सावरायनो थाखाय BPF दोलोनिफ्राय फैयासै UPPL निफ्राय फैदों नाथाय BPF दोलोनिफ्राय फैयासै माथो खोथा दंबावो सानबेसेथो लामा नायबावनो लामा नायै फैयासै नालाय आरो गासिबो पार्टियानो इलेक्सनाव गाव गावबागाव नामायजोबखाबाय मा आसा लाबावनो बे समाव आसा गैथ'ला बेनिखायनो सावरायनायखौ दोनथ'बाय आरोखि ना जोङो बे समाव सोरखौ दायनिगिरि होनगोन दायनिगिरिया सोर ज' जानो हायैनि दायनिगिरिया सोर जाखो ज' खालामनो हायैनि दायनिगिरिया सोर जाखो ना ज' खालामनो हायाखै ना ज' जाग्राफ्रा जायाखै बेसो साननो गोनां बाथ्राया आरोखि ना सिगांनिफ्रायनो जोङो बेखौ बिजिरनानै नायबोनांगोन गुदिनिफ्राय मा जानाय दासिम मा जाफैखो बेखौ जोङो बिजिरनानै साननानै नायबोनांगोन आरो जोङो मिथिनायसिमाव बै समाव जेब्ला BPF हाग्रामा महिलारिया सोरखाराव दंमोन अब्ला बै बिथांमोनहा ज' जानो होननानै BPF जों ज' जानो होननानै सावरायदोंमोन नाथाय बै समावबो बिथांमोननि सावरायनाया बिदिनो मोजां फिथाइ थायाखै बिदिनो ज' जानो हायाखै बिदिनो थाबोदों फैयै फैनानै बिदिनो थाबोदों गेजेराव मालाबा रायलायदों बिदिनो खौसेखौ जानो हाखायाखै आरोखि ना थाबोदों थिग बेबायदिनो BTC इलेक्सन फैलायबाय 2020 BTC इलेक्सननि जि रिजाल्ट फोसावनायनि उनावबो आरो BPF निफ्राय
UPPL को खावलायबाय ज' जानांगौ होननानै लाइजाम हरबाय एबसुनो बे जाय ससियेल मिडियायाव भाइराल जादों बेखौथ' जों बयबो नुबाय जितु लाइजाम हरदों लाइजामनि अनगायैबो जेनेबा प्रेस मिट होखादों बे प्रेस मिटखौ जोङो नुदों जेराव प्रेस मिटआव हाग्रामा महिलारिया होनदोंमोन आङो चिफबो जाया BTSनि चिफबो जाया ज'ल' जानांगौ बेफोरबायदि होनाय जोङो नुदोंमोन आरो प्रेस मिटनि गेजेराव अब्लाबो बे समावबो ज' जानो हायासै मा खारनाव ज' जानो हायासै जायखिया ज' जानो हायासै बै समावबो फैनानै आरोबाव गेजेरावबो जादोंमोन बिथांमोननिया ज' जानाय जायैखौ लानानै सावरायनाय खिन्थु एसेग्राब हाइलाइट जायाखैमोन नै दा आरो BTC इलेक्शननि सिगां ज' जानायखौ लानानै बिराद मोनसे गुवारै सावरायनाय जालायबाय हाग्रामा महिलारियानो होनग्रोलायबाय कि ज' जानायाव आंहा दासिमबो इन्टारेस्ट दङ बेबायदि होनबाय नालाय जिहेतु फिउचारनि खोथा दङ बर'नि राजखान्थि मोनथायनि खोथा दङ बेफोरखौ नोजोर होनानै माहारियारि आफादफोरा लोगो नांनानै दाना ओरैबो लाइजाम हरबाय ओरैबो लाइजाम हरबाय UPPLथिं लाइजाम हरबाय BPFथिं लाइजाम हरबाय BPFनिफ्राय फार्स्टआव रेसपन्स फैबाय ज' जानायाव इन्टारेस्ट दं बेफोरबायदि रेसपन्सा फैबाय मा लिरनाय दङ सिङाव कन्डिसनफोरखौ फोरमायनानै होआखै हिसाबै जोंबो मिथिया खिन्थु लाइजामखौ हरबाय आरोखि बेनि उनाव UPPLजों ज' जिरायबाय एबसुआ बिथांमोनहाबो मा सावरायखो बिथांमोननि कन्डिसनफ्रा मा बेखौबो जोङो मिथिया आरोखि जितु जोङो बेनि पार्ट नङा सावरायनायनि जोङो मिथिया आरो बिथांमोनहा फोरमायनानै होआखै हिसाबै जोङो मिथिया बिथांमोननि सावरायनाया मा दा UPPLजोंबो सावरायबाय खिन्थु BPFनिफ्राय सावरायनो फैयासै बेबायदि आरो 12 तारिखआव फैनो गोनां दंमोन जाहैदों माहारियारि आफादनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला खिन्थु फैयासै 12 दिनैसिमहालागै BPF दोलोनिफ्राय रावबो दैदेनगिरिया सावरायनो फैयासै दा 12 डेडलाइन होनायाथ' 12 नङामोनबा फैयै दिनै मा थारिखसोआव फैखो दिनैसिमहालागै गैया नालाय आरो माथो आसा दंबावो माखौ लानानैथ' जों सावरायबाय थाबावनो बेनिखायनो ज' जानायनि जि खोथा बाथ्रा रायलायनायमोन बेयावनो दोनथ'बाय ज' जानायनि थाखाय जे जों खामानि मावदोंमोन बेखौ बेयावनो दोनथ'बाय होननानै माहारियारि आफादनिफ्राय फोसावबाय आरो दा गोरोन्थिया सोरनि गासैबो खोथाखौथ' जोङो मिथिजोबाखैबाबो 80% जों मिथिबायानो दा गोरोन्थिया सोरनि बबेयाव मा गोरोन्थि थालांखो मानि थाखाय गले बेबायदि फेलें जाबाय थादों खौसे जानो नागिरो गोरोबनो हाया खौसे जानो नागिरो गोरोबनो हाया मालाबा बे खौसे जानो नागिरो गोरोबनो हाया मालाबा बै खौसे जानो नागिरो अब्लाबो गोरोबनो हाया बे परिस्थिति आरो दासिमाव बेबायदियैनो दङ खिन्थु इलेक्शननि फिथाइ फोसावनायनि उनाव मा जाबावो बेयाव मोनसे आरो गोदान थासारि सोमजिबावगोन दे रायजो राजा नोंथांमोन बेयाव बे समनि बारहावाया आरो मोनसे आलदा क्रिएट खालामबावगोन बे समाव मा जागोन बेखौ जोङो दानो जेबो बुंनो हाया आरो बै समाव मोनसे नायनो लागा जाबावगोन आरोखि जों BTSनि गासै रायजो राजाफोरनि थाखाय BTCल' नङा गासै आसामनि रायजो राजाफोरनि थाखायनो बेयो मोनसे आरो नायनो लागा टुइस्ट जाबावगोन BTC इलेक्शननि फिथाइ फोसावोबा आरोखि दा जोङो ज' जानायनि बेलायाव बेखिनिखौनो सावरायगोन बेनि उनाव जोङो मा सावरायगोन टिकेटनि सायाव आङो जि खोथा बुंगोन बेखौ नोंथांमोनहा गाज्रि मोननो नाङा आरोखि ना आंनि जि मोनदांनाय बे मोनदांनायखौसो आङो बुंगोन माखासे दैदेनगिरिफोर दङ जाय दैदेनगिरिफोरनि खुगानि सोदोबफोरा माने आरजाथाव नङा समाजनि थाखाय एक्सेप्टेबल नङा जाहाथे बैफोरबायदि दैदेनगिरिनो टिकेट होआ बेखौसो आङो सानो आरोखि ना आसा खालामो आरो माने मोजां बिजाथिनो जाहाथे टिकेट होयो बेखौ आङो लुबैयो UPPLनियानो जा BPFनियानो जा बा गुबुन राजखान्थि दोलोनियानो जाथों मानो सोरबा मोजां दैदेनगिरि जाहाथे फैनानै जोंखौ दैदेनफैयो बेखौ जोङो लुबैयो आरोखि ना आंनि बुंनाया बेसो माने जाहाथे दैदेनगिरिफ्रा सोंखारिलायोबाबो मोजाङैनो मोजां सोंखारिलायो एकदम गाहाय थाखोनि सोदोबफोरखौ बाहायनानै जाहाथे सोंखारिलाया जाय सोदोबफोरखौ बुंनो जोंनो बोरैबा मोनो लाजिनाय मोनो आरो खोनासंनोबो असह्य मोनो लाजिनाय मोनो बोरै खोनासंनो जोंनो बेबायदि मोनोबा बै उन्दैफोरनाव मा गोहोम खोख्लैगोन दैदेनगिरियानोखा राजखान्थिनियानो जाथों मानो बबेबा माहारियारि आफादनि दैदेनगिरियानो जाथों मानो बा बबेबा पार्टिनि दैदेनगिरि होन बबेबा आफादनि दैदेनगिरि होन धोरोमनि दैदेनगिरि होन दैदेनगिरियानोखा सासे दैदेनगिरिनि बुंनायखौ हाजार लाख मानसिया खोनासङो नंगौना नङा खोनासङो लाख हाजार मानसिया खोनासङो खिन्थु बैबायदि दैदेनगिरियानो जुदि गाज्रि सोदोब बाहायोबा गाहाय थाखोनि सोदोबफोरखौ बाहायोब्ला अब्ला समाजाव मा मोजां गोहोम गोग्लैगोन बेफोरबायदि आङो सानो आरोखि ना बेखायनो जाहाथे मोजाङै खोथा बाथ्रा बुंग्रा मोजां
दैदेननो हानाय बेफोरबायदि दैदेनगिरिनो जाहाथे टिकेटखौ होयो बेखौनो आङो बे चेनेलनि गेजेरजों खावलायनो लुबैगोन आरोखि ना बेनि सायाव आरो आङो बारा गोलाव बुंनो सानाखै दा थामथि आयदाया जाहैबाय जोंनिया साख्रिनि रिजाल्ट फोसावदों नङासै दिनैनि सानाव PCDC सेक्रेटारि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्ड बेनि दिनै रिजाल्ट होदों बिथांमोनहा साख्रिखौ मोनबायानो आरोखि ना एपइन्टमेन्ट लेटार गथायबानो बिथांमोनहा साख्रियाव जइन जानो हासिगोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जाय बिथांमोनहा सेलेक्ट जादों जाय बिथांमोनहा सायख'जादों बिथांमोनखौ आङो कंग्रेचुलेसन्स जासिहरगोन आरो नाथाय माखासे सुबुंफ्रा ससियेल मिडियायाव ओरैबायदि प्रसार खालामदों कि कारापसन जादों जाख्ल'नाय जादों 8 लाख 7 लाख 10 लाखसिमहालागै कारापसन जादों बेफोरबायदि स्टेटमेन्ट होदों बा कमेन्ट्सफोर होदों बेफोरो दा समाज बिजोङाव गोसारनानै दङ भाइरेल जानानै दङ बेखौ आङो नुदों आरो आंल' नङा गोबाङानो नुदों दा बे बेलायाव आं बुंनो सानगोन थारैनो मा जामारदों बेखौथ' जोङो बुंनो हाया सिङाव मा जादों जोङो बुंनो हाया कारापसन जादोंबो होननानै जों बुंनो हाया बा जायाखै होननानैबो जों बुंनो हाया बे बेलायाव आरो जाय बिजाथिफोरा बेफोरबायदि पस्ट होदों फेसबुकाव बेफोरबायदि भाइरेल खालामदों स्टेटमेन्ट होदों बिथांमोनहा जुदि 110% गावनि सायाव बिसास दङबा आं मोनथारनांगौमोन आं स्किनि हाथारदोंमोन आं हाजोबथारदोंमोन आं सेलेक्सन जाथारनांगौमोन जुदि बेबायदि सानदोंबा नोंथांमोना सोर बिदि सानदों ज' जानानै मोनसे माबा दा बेनि उनाव आरटिआइ खालामनो हायो काटअफआ बेसेबां माबोरै सेलेक्सन जादों बेफोरखौ गासैबो रोखा नुनो मोनगोन नङा होमबा जियानो हक जाय बिथांमोना साख्रिखौ मोननो हाबाय मेनि कंग्रेचुलेसन्स जासिहरनाय थाबाय आंनि साइडनिफ्राय नोंथांमोना सानदों जानांगौ आंबो साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामदों खोमा बिदि सानदों जानो हागौ बे समाव आंहा साख्रि मावनायनि जेबो बेफोरबायदि थांखि गैथ'वा बे समावसो दे उननि समाव मा जायो बेखौ आं बुंनो हाया बे समाव आंहा साख्रि मावनायनि बेफोरबायदि जेबो थांखि गैथ'वा आङो जितु निउस सालायो बे निउसखौनो आङो मावनानै जोबोद गोजोननाय मोन्दों समाज सिबिनाय रायजो राजाखौ सिबिनायनि फारसे आंनि सिङाव डेभेलप जागासिनो आरोखि ना बे बुस्थुआ बेनिखायनो आङो उननि समावबो बेफोरबायदिनो समाज सिबिलांनो हारिनि थाखाय मावलांनो बेफोरबायदिसो आङो गोसोआव साननानै दं आरोखि बे समाव बेखायनो आङो बे समाव साख्रि बाख्रियाव बारा इन्टारेस्ट होथ'वाखै आरो एसेनोसै लोगोफोर दिनैनि जोंनि मोनथाम आयदानि सायाव सावरायनाया जोब्बाय बेखिनियानोमोन नोंथांमोनहा जुदि बे भिडिअआ मोजां गनायजाथाव बेफोरबायदि सानदोंब्ला नोंथांमोना शेयार खालामनानै होबानो जाबाय जाहाथे गोबांथार सुबुंफोरनि गेजेराव सौहैयो मानो होनोबा बे चेनेला गोदान हिसाबै बांद्राय बुरजा सुबुंफोरनियाव सौहैया बेखायनो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ मोजां मानसिफ्रा मिथिनाया दरकार रायजो राजाफ्रा मिथिनाया दरकार बिदि सानोबा शेयार खालामनानै होबानो जाबाय बिथांमोननिबो गाहाम जागोन आंनिबो गाहाम जागोन होननानै आं सानो आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला दिनैनि भिडिअआ एसेनोसै दे गोजोन्थों